बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय दिनै गसाइगावनि मथामबिल VCDC मावखुलियाव फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों बारग' NDAB-फोरनो रांनि चेक राननानै होदों। BTR सरकारनि मददजों बारग' NDAB-फोरखौ जिउ खुंनायाव मदद होनो थांखिजों बे रांनि चेकखौ राननानै होदों। बेजों लोगोसेनो क'क्राझार जिल्लाखौ लानानै रोदोम डायरी क'अपारेटिभ ससाइटिनि मोनसे एनुवेल जेनेरेल एक्जिकिउटिभ मिटिंबो जानानै थाङो। बे हाबाफारियाव BTR-नि EM धनन्जय बसुमतारी, एक्स-NDAB वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी, एक्स-NDAB एस'सिएशननि फाइनान्स सेक्रेटारि एबा गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी आरो क'क्राझार जिल्ला एक्स-NDAB वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि आगस्टिन बरगयारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो लकनाथ नार्जारीया माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। बे समाव आबुङै मिथिनानै लादो। दिनै मोनसे मोजां दिन, मानोना जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथनि जोनोम सान आरो दिनै मुस्लिम धोरोमारिफोरनि ईद, बे मोननैखौबो लानानै बयनिसिमबो आंनि हामलायनायखौ बावहरबाय। आरो जोंहा BTR-नि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बारग' NDAB-फोरखौ बिथांमोननि रांखान्थि बिथांखिखौ गोरा खालामनो थाखाय, गावनि न'खर संसारखौ गोरा खालामनो थाखाय जोंनि BTR सरकारा एक्स-NDAB-फोरखौ लानानै फिन रोदोमखां मोनसे मिशन बेयाव दानाय जादोंमोन। आरो दिनै फिन रोदोमखां मिशननिनो जोङो दिनैहाय बे सराइबिल समस्तिनि बे मथामबिल होननाय जायगायाव जों दिनैहाय एक्जिकिउटिभ मिटिं जिरायबाय आरो बे एक्जिकिउटिभ मिटिंनि गेजेरजोंनो जोङो मोनबा जिल्लायाव जोंहा जेरैहाय पल्ट्रि फार्म, डायरी फार्म, राइस मिल गोबां जोङो गायसनबाय आरो बै माखासे आद्रा थानाय माखासे जोङो चेक जेरैहाय सोरनोबा 40 लाख, सोरनोबा 60 लाख बेबायदि जोङो दिनैनि दिनावहाय जों चेकखौ रानबाय। मेक्सिमामानो 40 लाखनि गेजेरजों जों दिनैहाय 24 लाखखौ फार्स्ट किस्तिखौ जों होग्रोबाय आरो 16 लाखखौ जोङो फैबाय थानाय समाव होगोन। आं जिहेतु बे मिशननि आं जाहाथे चेयारमेन, मोनसे फोथायनाय दं आंहा, बे दानि जिथु एक्स-NDAB गथ'फोरा जितु फिन रोदोमखां मिशनाव मेम्बार हिसाबै दं, बिथांमोनखौबो आङो सम सम जिहेतु आङो बेयाव फोजाखां मोनसे मेल हिसाबै लाबाय थानाय जादों आरो बिथांमोनहा गोसो गुदुङै दिनै बे आसनिखौ बसबनानै लादों आरो बे आसनिनि गेजेरजोंनो गावनि रांखान्थि बिथांखिखौ मजबुत खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों। आरो बेजों लोगोसे जिहेतु आथिखालनि सरकारा जिहेतु बिथांमोनखौ नायसनदों बा जोंखौ नायसनदों, बेनिखायनो फैबाय थानाय समावबो बिथांमोना दिनै जोंनो खोथा होदों जे जोंखौ नायदों जेब्ला फैबाय थानाय समावनो बे दोलोखौनो जों सरकाराव लाबोफिननायनि बेब'स्थाखौ खालामगोन होननानै जोङो सावरायनाय जादों। जोङो सिगाङावनो जों जायगाखौ थिग खालामना लानांगोन। डायरी फार्म खालामनायनि सिगां जों जायगाखौ थिग खालामनांगोन, जों बबे जायगायाव न'खौ लुगोन आरो न'खौ माबायदियाव लुगोन, बे 1 नाम्बार। 2 नाम्बाराव थाबाय नों मोसौनि जाथो, नों बबे जातखौ फिनो, ना थुलुवा जातखौ फिनो, ना नोङो हाइब्रिदखौ फिनो, ना जार्सि फिनो, ना गिर फिनो, ना हलिस्टेइन फिनो, बे बुस्थुखौ जों डिसिसन लानांगोन। आङो बेखौ दिनैबो एसे जिहेतु आंहा बहुत गोबाव एक्सपिरियेन्स दं, आंहा गोबां डायरी फार्म खालामनायनि एक्सपिरियेन्स दङ, गतिके बे एक्सपिरियेन्सखौ लानानै आं बिथांमोनखौ बुजायदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना फुरा साक्सेस जागोन आरो बेखौ आं नुहुरदों आरोखि। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव साब डिभिसन जोंहा मथामबिल VCDC-आवहाय जोंनि क'क्राझाराव मोनसे डायरी फार्मनि चेक राननायनि हाबाफारि लानाय जादों। बे जाहैबाय फिन रोदोमखां मिशन। जोंनि BTR-नि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि अननायाव जोंनि जेसेबांनाखि बारग' NDAB दङ, जाहाथे थांनानै थानो हानायनि थाखाय गाव गावनि आथिङाव गसंनानै जाहाथे न'खर संसार दैदेननायाव जाहाथे जोङो हेफाजाब मोननो थाखाय बेबादिनो डायरी फार्मनि चेक रानना होनाय जादों, पल्ट्रि फार्मनि चेक रानना होनाय जादों आरो बेबादिनो फिसारिनि चेक रानना होनाय जादों। आरो बेवहाय जोंनि BTR-नि EM मानगोनां जोंनि धनन्जय बसुमतारी सार बिथाङा नुजाफैदों आरो लोगोसे बिथाङा BTR-नि फिन रोदोमखांनि
चेयारमेन आरो लोगोसे WLT बिथाङाबो फिन रोदोमखा मिसननि गाहाय नेहाथारि बिथांमोनहा दिनै फैनानै जोंनो क'क्राझार जिल्लायाव डायरि फार्मनि थाखाय चेक रानना होफैदों। दा बिनि थाखायनो जोङो जोबोद मोनसे रंजानाय मोन्दों, गोजोननाय मोन्दों आरो जोङो दिनै धन्यबाद जासिनो सान्दों जोंनि बिटिआरनि चिफ मानगोदेब प्रमद बर' सारखौ। मानोना बिथाङा दिनै मोजां मोनसे मिसन दिनै जोंनि गेजेराव थांनानै थानो थाखाय बेबादि हाबाफारिखौ लानो थाखाय बेयो दिनै जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय फिन रोदोमखां मिसननि आफादगिरि धनन्जय बसुमतारी बिटिआरनि बिथांनि अर्गानाइजेसनाव दिनैहाय बे चेक राननायनि हाबाफारिया जादों।